नारजि लाबार Guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग चेनेलाव बिथांमोन गरसेनिखौ लानानै बनायनाय जाबाय गासिबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाय जाय चेनेल गोदानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गरसेनि लोगोसे फरायबाय नै जोंहाथ' बिथाङा बेरासिनियाव बेरासि दंखायो दिनै बेदरफोरखौ बुरजायो नै दा माबायदि देखायदो जानानै ना बेदरफोरखौ हरफिनो जानाय हाबाफारि सोलिगासिनो अबाव जौदै बरज'गोन जों जाखांबाय आरोना ओमफ्राय मानसिफोरानो रानग्राफोरानो दंखायो नालाय जों जना नङा खासार ना गासि जा बिथाङा बिराद मावो बिथाङा सिंगेलै दं जाय जाय सिंगेल कन्टेक्ट खालामनो हागोन आं नाम्बार हरगोन कमेन्टफोराव बिहरबानो जाबाय दा जानाय हाबाफारि सोलिगासिनो दिनै जाना रेखा नै बिथाङा जा नारजि लाबार जा माबानि फिसा नालाय बर'नि फिसा नालाय नारजि लाबार जादो बापरे बाप बिथाङा बिथांजों नारजि जानायाव माबा लाइनबा बादायलायनोबा नांनांगोन कम्पिटिसन बिराद जाबाय खिन्थु बिथाङा A few moments later. नाया मोदोम गोसो थोनायालाय माबायदि अभी मजा आएगा ना भिड़ो मोजां मोननायालाय माबायदि फैलायाखै थांगोन गोसो थोनायानो गाज्रिथारमोन लागाव सिनायना ओइ इखौ सिनायना इखौ सिनायो दायो जाखांना फैबाय आरोना ओमफ्राय नै सकआव फैलायबाय भलिबल नायनो फैलायबाय दसे नायदो नोंथांमोनाबो नै नुसिगासिनो आरो Oh my god. अच्छा Oh. Oh. बिथांमोना गेलेगासिनो खामानि गैया बारा रोङा So guys, मोनाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ माबाना बानायनाय जायासै आरोना लं बानायनाय जायासै ओमफ्राय दिनै भिडिअ बेनोमोन गाइस मोजां नुबा
लाइक खालाम शेयार खालाम आरो जाय आं चेनेलाव गोदानै बे चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ जाबाय गाइस ओमफ्राय दिनै भिडिअ बेनोमोन थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस बाय बाय दिनैनि थाखाय गाइस बाय बाय गाइस गुड नाइट